गोदानै राजखान्थि हान्जा दाजानाय एपिबि दोलोनि मोनसे मुगैथाव आखु। खौसे जाना सासे उन्दै गथ'खौ बुथारदों सानै दुथां सुबुङा। गोदानै दाजानाय एपिबि राजखान्थि दोलोनि दुथां आखु। गिबियाव नोंथाङा नैबे सावगारिखौ मोजाङै नोजोर होना नाय। नंगौ, खौरां मोननाय बायदिब्ला बै दुथां सानैनि गेजेराव एपिबि राजखान्थि दोलोनि सासे सोद्रोमा दं। नाथाय मानसि बुथारग्रा दुथांफोरा दासिमबो उदां अख्राङाव गिदिंगासिनो। बे गिख्रंथाव जाथायानो जादों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय आम्बागाव ओनसोल उत्तर रावनाघर गामियाव। थांनाय 17 खालाराव बिडिपि सेक्रेटारि मुकुट नाथ आरो फमकिराज दैमारि मुंनि सानै दुथाङा गामिसेनिनो प्रियजान दैमारि मुंनि सासे लाइमोनखौ हरनि समाव गिख्रंथाव बुनायनि जाहोनाव जिउ गोमायो। जाय जाथायखौ लानानै दिनैनि सानाव थार बिजिरनाय मोनांगौनि थाखाय आयेननि खाथियाव आखाय खबजबनो गोनां जादों प्रियजान दैमारिनि जोनोमगिरि बिफाया। मख'नो गोनांदि दुथां आखुनि फमकिराज दैमारिया गोदानै दाजानाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि सोद्रोमा होनना गावखौ सिनायथि होयो होनना फोरमायदों दुखुथिया बिफाया। नंगौ, आं बे बेलायाव खास्रि बिस्रि बुथारनायनि जायगायाव आंनि बेलायाव आं बेखौनो बुंनो नागिरदों जे जायफोरा जेबो दायनिगिरिखौ नुवालासिनो आंनि गथ' प्रियजन दैमारिखौ लामायावहाय थांबाय थानाय अबस्थायाव एटेक खालामदों, बेफोरबायदियाथ' आरो खुनु आयेननि खिथाबाव बिब्दि मानसि बिना दुखुआव हास्थि होनायनि बा एटेक खालामनायनि रुल आयेनाव गैया। अब्ला दिनै बिदि संसाराव जुदि आयेनावनो गैयाब्ला दिनै हले बिसोर सानै गथ'आ बा सेंग्राया जायानो जासै, बिसोर सानै मानसिया पंकिराज दैमारि आरो मुकुट नाथ होननाय सानै मानसियाहा आंनि फिसाज्ला प्रियजन दैमारिखौ लामायाव सासे गोथै थैनाय मानसिनि न'खराव नेनो थांनाय मानसिखौ लामायावहाय एटेक खालामनायनि बहा अधिकार मोनखौ? बबे आयेननि बिजाबाव लिरनाय दङो? बिब्दि दङब्ला हले आङो गनायनानै लागौमोन। नाथाय गनायनानै लानो हायैनि जाहोनाव बेनोसै जे आयेनाव बिब्दि लिरनाय गैयैखाय आङो आयेननि बेबस्थाखौ लानो थाखाय आङो दिनै रायजोनि सिगाङाव आरो सरकारि आदालतनि सिगाङाव आं बेखौ आन्तरिकतारै आङो बेखेवनानै बुंनो गोनां बायध' जादों आरो आं माबा मोनसे बेबस्थाखौ आङो लुबैयो। अलरेडि माने थानाफ्राव बेबायदि मोनसे एजाहार होनाय जादों। नंगौ, बियो थार खोथा। अलरेडि जिथुनाखि घटनाया बेखौ बुनाया फिसाज्लाखौ बुनाया थांनाय 16 थारिखनि थैनायनि न'खराव थांदोंमोन। बेयो 17 थारिख खालि, बे 17 थारिख खालि मोनाबिलियाव न'निफ्राय ओंखाम जानानै बियो गासैबो न'आव माबाफोरा लोगोफोरा न'खराव गिनायनि जाहोनाव नेगोन, आंबो लोगोफोरजोंनो बिसोरजों नेजाबफाहैनोसै ओरैनानै बे हारसिंनो ओंखाम जानानै बे थांदोंमोन। बे थांनायनि अबस्थायावनो लामायावहाय बिसोर सानैया फैनानै लोगो मोननायाव हथातै एटेक खालामनानै बेखौ गाज्रि माबा राव होनानै गाज्रि माबा आखाइजों दम होनानै बेखौ गाज्रि मोदोमाव पानिसमेन्ट होदों, मारधर खालामदों एबा बुदों। गथिखे बे बुनायनि जाहोनाव माने आङो दिनै मा बुंगोन जे मा बुंगोन मा बुङा आं बेखौ जेबो बुंनो हाला। जे फिजिकेलि जे माबोरै जादों बेखौ जोङो मेडिकेल ट्रिटमेन्टबो खालामदों आरो बे मेडिकेल ट्रिटमेन्ट खालामनायाव माखासे बाङाय इन्जुर मोन्दों आरो बे इन्जुरा जोंथ' डक्टर नङा, मेडिकेलनि मानसि नङा, गथिखे मा धरननि भिथोराव मा धरननि दुखु मोन्दों दुखु मोनाखै बेखौ माने रिजाल्टआसो बुंगोन। ओरैनो साननानै जोङो बिसोर सानैनि सायाव जे आयेना मा बुङो आं आयेननि हेफाजाब लाथारनांगोन होननानै साननानै आङो पुलिसनो बे 17 थारिख खालिनि केसनि माबानि उनाव घटनाया जाथाया जाखांनायनि उनाव आङो बिसोरखौ अपेक्षा खालामदोंमोन जे मानसियाथ' बुजाबाय जेला जे बिसोरनि न'खरनि परियाल मोननैबो साइडनि न'खरनि परियाला आंनि न'खरनि परियालाव फैनानै सरनागत' जाफैथों, उन्दै जाफैथों, होमब्ला जोङो रायजोआ बा एबा समाजखौ लानानै आं न'खरनि परियालखौ लानानैबो आङो खेमा खेमि जागोन, होमब्ला बे सबसे बेटार जोंनि समाजनि थाखाय ओरैनो साननानै आङो सानबाय थादोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा, बेसांखिनि साननाय सत्तेयावबो अपेक्षा खालामनाय सत्तेयावबो बिसोरो आंनि न'खराव फैयाखिसै। आरो जायफोरानोखि बुनाय बिसोरथ' दिनैहालागै सायखङानो जोंनि खाथियाव नुजाफैयाखै आरो निमाहाबो बिफायाखै। बिसोरनि एगेन्स्टआव बिसोरनि फेभाराव बिनि बिमा बिनि बिफा आरो सानैसो न'खरनि परियाल लानानैसो आंनि खाथियावहाय गसंफैदों। दा बे गसंफैनायावनो माने माखासे खोथाफोरखौ डिसिजननि सिगां सावरायग्रोनानै। मा बेबस्था लानाय जायो, बे बेबस्थाखौ लानो थाखाय जोङो सावरायबाय। न'खरनिफोरजों ज' जालायनानै सावरायखांनायनि उनाव आङो बिसोरनि जिथु सानब्रै नेनाय सत्तेवबो मानियैखाय आङो बायधतामुलक आयेननि हेफाजाब लानांथारसिगोन होननानै आङो 22 थारिख खालि उदालगुरि आरक्षि थानानि भारप्राप्तनि खाथियाव आङो एफआइआर जारि खालामनाय जादों। आरो बे एफआइआर जारि खालामनायनि उनावसो बिसोरो रायजोफोरा राभा न'खरनि परियालफोरा आंनि खाथियाव फैदों जे उन्दै जानानै जे एफआइआरखौ उथायनांगौ होनना बुंनायखाय आङो एफआइआरखौ डाइरेक्टहै उथायनो हाया। नोंथांमोना एफआइआरखौ आं उथायगोनब्ला जाय मानसिया दायनिगिरि, बे दायनिगिरिखौ आंनि खाथियाव लाबोथों आरो दाय खामजानाय मानसिया खेमा होथों आरो दाय खामनाय मानसिया खेमा बियोब्ला बेवहाय माबा मोनसे सलुसन जागोन ओरै होननानै आं बिसोरनि सायाव आं डिमान्ड खालामदोंमोन। नाथाय बिथांमोना बुंबाय जे बेखौसो जों लाबोनो हाया, जुदि लाबोनो हायाब्ला बेथ' बहुत गोजानाव डिउटियाव दोङो, गतिके डिउटियाव दोङो जेब्ला बे थांबायानोसै, गतिके जोंनो बिनि जानानै बंख' परियाल जानानै नोंनि खाथियाव जोङो गसर गाबफायदों, निमाहा बिफायदों, नोंथाङा अनुग्रह खालामनानै जोंनि मोखांखौ नायनानै जोंखौ माने एफआइआरखौ उथाय लानांगौ होनना बुंनायखाय आंनि न'खरनि परियालफोरजों आं रायज्लायनानै समाजनि माखासे मुरबिजों रायज्लायनानै बिसोरनि जिथु रिकुवेस्टखौ आङो बाङाय एसे गनायनानै 50%खौ आं गनायनानै लाबाय। ओमफ्राय आं बुंबाय मा, नोंथांमोना जुदि एफआइआरखौ उथायनांगौबा हद भबिसत जुदि जेबो खालामाब्ला তেতিয়াহ'লে निस्सय माबा मोनसे रिभेन्स लायैफोरबादि उसित दायनिगिरिखौ फसंफाय, आं एग्रि। खिन्थु नाथाय बिसोरथ' हाया होननानैनो बुंखाबाय, सिखार जाखाबायब्ला अब्ला आङो निरुपाय जानायाव তেতিয়া न'खरनि बंख' परियालफोरखौ आङो लिंनानै रायज्लायनायाव बिसोरनि सनमान आरो आंनि सनमानखौबो रिकुवेस्टखौ लाखिनायनि गेजेरजों आङो थाबैनो बिसोरखौ लानानैनो बै 22 थारिख खालि एफआइआर होनाय खालि उन दिना आङो एफआइआरखौ थिखांनो थाखाय आं बिसोरखौ लानानैनो थानायाव थांनो गोनां जाबाय। आरो आं बिसोरनि बायधतामुलक बाय फर्स बायधतामुलक खालामनायनि जाहोनाव आं बे एफआइआरखौ गावनो उइद्र' खालामनानै लाना फैदों। गतिके बिनि उनाव जिहेतु बै एफआइआरनि गेजेरजोंनो केसआ रानिं जागासिनो दङ, प्लास ट्रिटमेन्टआ रानिं जागासिनो दङ, that means रानिं जागासिनो दङब्ला तेতিয়াहले बे केसनि संक्रान्तआवनो नेनो जोङो फाइनाल ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय नेदोंमोन मानसिखौ। समबार दिनाव आङो मेडिकेल टेस्टफोराव जोङो टिएमसिआव लांनो होननानै सानदोंमोन, उदैनि बेजारखौ क्लियार खालामनो होननानै, जिहेतु डक्टरा बुंनायखाय मोजां हस्पिटालाव लांनाया मोजां जागोन, सिंनि प्रब्लेमनि खौरां, ओंखायनो मोजां हस्पिटालाव लाङोबा मोजां होनना बुंनायखाय आं अपेक्षा खालामनायावनो जाहा समबार दिना खालि लांगोन होनना सानदोंमोन। दुर्भाग्यबखत समबार दिनाखौ नेयालासे नेनायावनो सानब्रै सानथामनि सिगाङावनो दाखालि 24 थारिखनि मोनाबिलिनि 9था बाजायावहाय ओंखाम जानानैसो हैदिनाबो थांदोंमोन ओरैनो बेरायनो होननानै लोगोफोरजों, बे लामायावनो लोगोफोरजों जनायावहाय आंनि गथ'आ हैदिनानै गोग्लैनानै बेवहायनो माने कमप्लिट थैदों। गतिके थैनायनि जाहोनाव आं दाहाथ' निरुपाय जाबाय। ओंखायनो 25 थारिख खालि माने गथ'फोरखौ आङो थैबाय जेला जायानो दा जाथों, आं केसखौबो आं उइद्र' खालामनायनि एग्रिमेन्टआव थाबाय जेला, गतिके आङो रायजो लानानै मण्डलि खृष्टान समाजनि मानसिफोरखौ लानानै आङो खबर होनोसै होननानै आङो सानदोंमोन। बेबायदिनो गासैबो आबसुनि अर्गेनाइजेसननि मानसिफोर आरो गासैबो जिथु जिखुनु अर्गेनाइजेसननि मानसिफोरा जुथुमनानै आंनि सेख्लाव फैनायखाय आं मानसिखौ खबर होनो साननाय अबस्थायावनो माने पुलिस बिफाननिफ्राय थांनानै आंखौ पस्टमर्टम खालामनो थाखाय, जिहेतु अलरेडि एफआइआर होनाय दंखायो, गतिके बे एफआइआरा जुदि कन्टिनिउवासलि जुदि जानो थाङोब्ला, कन्टिनिउवासलि जुदि केसा जायोब्ला तेतियाहले नोङो फासिगोन ओरै होनना बुंनायाव आङो सम्पुर्नरुपे पुलिस बिफाननि जिथु एडभाइस, बे एडभाइसखौ आङो मानिनानै पस्टमर्टम खालामनो लाना फैबाय। आरो पस्टमर्टम खालामनाया जाबाय 25 थारिख खालि। आरो बे 25 थारिखआव पस्टमर्टम खालामनायाव मा रिजाल्ट मोनो बेखौ आं जेबो दायो खिन्थानो हाया। लास्ट खोथाया जाबाय पस्टमर्टमनि उनाव पुलिस बिफाननिफ्राय जिहेतु उदालगुरि थानानि भारप्राप्त बिखया बिथाङा बुंनायाव आङो बिथांनि आखाइनि जुगिदिनो बिथांनि हेफाजाबजोंनो थानायाव आङो पस्टमर्टमनि उनाव थांनानै आङो बिसोर सानै मार्डारार मानसिखौ आयेननि बिधि अनुजायै उसित दन्द होनांगौ होननानै आङो सम्पुर्नरुपे मार्डार केसनि संक्रान्तआव एफआइआर होनाय जादों। आरो सानैनि सासे कालप्रिट जायानिखि मुकुट नाथ उत्तरामनगर उत्तमनाथनि गथ' बिथाङा। बर्थमान भिडिपिनि सेक्रेटारि, जायखौ बुङो जोङो मोजांहै समाजखौ सालायग्रा, गाज्रि खालामोब्ला बेखौ डमिनेट खालामग्रा। दिनै बे समाजनि सासे मोजां खामानि मावग्रा मानसियासो समाजनि गाज्रिखौ मावनो फोरोंनानै टिचिं माने फोरोंगिरि हिसाबै जे गाज्रिखौसो दिनै फोरोंलांबाय थादों। सासे मुख्य समाजनि मोजां खामानिखौ दैदेनग्रा लिडारा। अब्ला जोंनि साननो गोनां रायजो राजाया बेनो दि जे सासे पिडिपिनि सेक्रेटारि बा प्रेसिडेन्टनि दायित्वआ माबादि जानो हागौ। दा बेसांखिनि जाथावना जानो हागौ बा जानांथारगौ, बिनि जिथु केरेक्टार, मरेलिटि केरेक्टार, बे मरेलिटि केरेक्टारा दिनै जोंनि संबिजितनि मेगनाव नायथोबा भारतीय आयेननि बिधिनि मेगनाव माबादि नुजादों, बेखौ जोङो लुबैदों जे बिनि जिथु केरेक्टार, बे केरेक्टारा मुंख'जाथाव नंथारा, मानोना बेयो रायजोनि सिगाङाव मुगैजाथाव। आरो बिनि सासेया मा जिथु खालामो? बिनि गेजेरावनो आरो जि जन बिजों लोगो पंकिराज दैमारि, बिफाया फिलिप दैमारि, बुरासुब्रि गामिनि, खोब दुखु गोनां, गामियासो दुरनाम जादों। बे मथे बिसोरनि सासे बेक्तिनि थाखाय सारा हल गामिया मोनसे दुरनाम फैदों। दा बे दुरनाम फैनाय मानसिखौ बिसोरनि रायजोआबो हमनांगौ, पानिसमेन्ट होनांगौ। दिनै बिथाङाबो अल्टारनेटिभ पिपुल्स पार्टिनि अर्गेनाइजेसननि मेम्बार होननानै बे दुगाहै गावखौनो बुंनानै मोनसे दादागिरि खालामनानै गावखौनो एडभार्टाइस होगासिनो दङ। आरो बिनिबो सासे पलिटिकेल अर्गेनाइजेसनब्ला बे अर्गेनाइजेसनाथ' मोनसे समाज सिबियारि अर्गेनाइजेसन। তেনেह'ले बे अर्गेनाइजेसना दिनै समाजनि सिगाङाव मोजां आखुखौ दिन्थियालासिनो गुबुन मोनसे गाज्रि आखुखौ जुदि दिन्थियोब्ला, তেনেह'ले बै अल्टारनेटिभ पलिटिकेल पार्टिया हद भबिसत थांनानै थानायनि लाइनाव फैदों ना कमप्लिटलि दिनैनो डिस्ट्रय जानायनि लामायाव फैदों, रायजोनि मेगन देखाव, बेखौ खोब गोथौयै सानना नायनाया मोजां। बेनिखायनो जोङो अल्टारनेटिभ पार्टिनि सोद्रोमाबाला बियो बिथाङा बुंनाय गावनि खुगानि बुंनाय बादिब्ला, तेतियाहले बे अल्टारनेटिभ पलिटिकेल पार्टिखौ बे दिनैनो बियो माबा खालामबाय, माबा डेड खालामबाय, बदनाम खालामबाय, थारमाने डेड खालामबाय, फुथारबाय। गतिके पार्टियाबो बिनि सायाव सम्पूर्णरुपे इनिसियेटिभ लानांगौ आरो एक्सन लानायखौ आङो लुबैयो। आं लिराखै, आंनि जि जन A to Z सहकारि जितु भारप्राप्त बिहया असि बिथाङानो माने बुंनानै लिरनानै आंखौ साबमिट खालामहोदों। आरो बे साबमिट खालामनायनि जुगेदिनो हयथ' केसआ माबादि धरननि जायो, आं बेखौ हद भबिसतनि खौरांखौ खोन्थानो हाला। माने आंनि खोथाया बेनो जे जायखिजाया जायफोरानोखि कालप्रिट, बिसोरखौ गोख्रैनो हमनांगौ आरो उसित दण्ड आयेनगतभाবে होनांगौ। आंनि लास्ट डिमान्डआ बेसेबाङावनो मैया जोबनानै दङ आरो केसआ। जायफोर।